दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 52 बोसोर आगान होनानै दिनै बर' हारिनि जा जेंना, बर' हारिनि जा समाज जौगाखांनाय, बे गासै खामानिखौ लानानै जोनोम जानाय मोनसे फरायसा आफाद आरो बियो दिनै फरायसा आफाद हिसाबैल' महर मोननानै थायाखै। फरायसा आफादनि खामानिखौ मावनायजों लोगोसे समाजनि गासै सोरबिथिङाव आखाइ होनानै समाज जौगानाय खामानि मावनानै दिनै भारतबर्षआव सारा पृथिबियाव बिनि जा खामानि मावनाय बेयो मोनसे ससियेल अर्गानाइजेशन हिसाबैबो गनायथि मोनबोदों। दा दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया दिनै 42 बोसोर जाफैबाय आरो बेजों दुलाराय उदालगुरि जिल्लानि बर' माहारिनि थांनाय थैनाय बेनि जा थामोनथानि खामानिफोरखौ आगुनिफ्राय दिनैसिम मावबोदों आरो फैबाय थानाय रोजा बोसोरसिम बर' हारिखौ फोथांना दोननो थाखाय दिनै जों सतबांसा लानांगोन। अब्लानासो जोङो बर' हारिखौ पृथिबियाव मोनसे हारि हिसाबै गायसननो थाखाय जोङो हागोन। दिनै गुबुन गुबुन जौगाखां हारि, गुबुन गुबुन जौगाखां हादोरफोरनि बिदिन्थिफोरखौ नायोब्ला नुगोन जों बायदि फिसा फिसा हारिफ्रा गावसोरनि हारिखौ पृथिबियाव मोनसे गेरेमसा हारि गायसननो थाखाय बिथांमोनाबो गोबां बोसोर खामानि मावबोनो गोनां जादों। दा थिग बिब्दिनो जोंबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लायाव जिल्लानि गासै खामानिफोरखौ मावनायजों लोगोसे जोंनि हारिखौ पृथिबियाव मोनसे गायसननो थाखाय हारि हिसाबै गायसननो थाखाय जोङो सतबांसाखौ लानांगोन। अब्लानासो जोङो जोंनि हारिखौ फैबाय थानाय समाव मोनसे गेरेमसा हारि हिसाबै गायसननो हागोन। दा गेरेमसा हारि हिसाबै बुंनानै जोङो खुगाजों बुंनानै थायोब्ला जानाय नङागोन। दा ओंखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जा टटेल रिभलिउसननि गेजेरजों मोनसे टटेल चेन्ज नांगौ होननानै जोङो खामानिखौ मावबोदों। दा बेयावनो जोङो मैया DWC डेलिगेट्सआव जों सावरायदों। टटेल मोनसे रिभलिउसन खालामनांगौब्ला जोंनो जा बिथिङाव जोङो खामानि मावनांगोन। दिनैहाय जोङो सोलोंथाइ बिथिङाव जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबै जोबोद गोग्लैसोनाय। बिनि थाखाय मैया सोलोंथाइनि सेमिनाराव आइस बिथाङा जोंखौ बुंलांदों जोंनि उदालगुरि जिल्लानि जा सोलोंथाइनि मेट्रिक परिखानि जा जौगासारनाय बा पास जानाय हार दिनैसिमबो फार्स्ट डिभिजन जायाखैनो। 60% पास खालामाखै। दा पास जानायनि जा पार्सेन्टेज अब्ला 60%नि जा जौगाखांनाय पार्सेन्ट मोनहैयै। दा बेखौनो जोङो नोजोर बोयोबा नुगोन आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिख्रुइ उदालगुरि जिल्लानि जा पास पार्सेन्टेज बियो दिनै जोबोद खम जादों। दा ओंखायनो उदालगुरि जिल्लाया देग्लाय बोसोराव जिल्लानि सिङाव मोनफ्रोमबो आनसलिकनि बर' मिडियामनि स्कुलनिफ्राय खमैबो 15 फरायसाया फार्स्ट डिभिजन खालामथारनांगौ बिनि मोनसे मिशन फोसावनाय जादोंमोन। आरो बिनिनो खामानि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां मावथिफ्रा आनसलिकफ्रा इउनिटफ्रा खामानि मावदों आरो बेखौ फैबाय थानाय समावबो बाहाल लाखिनांगोन। अब्लानासो जोंनि फरायनायनि जा आबहावा बेखौ मोजां खालामनो हागोन। जोंनि गेजेरनिफ्राय उदालगुरि जिल्लानिफ्राय जि फरायनायनि गुन गोनां मानसिफोर सोरजिनाय बे खामानिखौ जों बाहाल दोनबाय थानांगोन। अब्ला फैबाय थानाय समाव जोंनि गेजेराव मोजां खुंग्रा, मोजां डाक्टर, मोजां इन्जिनियार जों बानायनो हागोन। जोंनि गेजेराव जुदि डाक्टर थायोब्ला जोंनि समाजाव जानाय नोरजिया बेरामनिफ्राय जों बारग'होनो थाखाय थाखा फैसा सोरजिनो थाखाय जोङो खाबु मोनगोन। दा बे खामानि फारसेबो जोङो आखाइ होनांगोन। बिनि फारसेजों जोङो जाय जोंखौ खुंग्रा जाय अफिसार बै अफिसारफोरखौ जोंनिफ्रायनो बानायनांगोन, बर' मिडियामनिफ्रायनो बानायनांगोन। अब्लानासो जोंनि जा नेशनेलिज्म स्पिरिट, बर' हारिनि जा नेशनेलिज्म साननाय दा बेखौ जोङो बारायहोनो हागोन। दा बड'फा मिशन सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा गासै सोरबिथिं खामानिखौ मावनो थाखाय आखाइ होदों। दा देग्लाय 2020आव उदालगुरि जिल्लायाव जोङो गासै बिथिङावनो खामानि मावनो थाखाय दिनैनिफ्राय सतबांसा लानांगोन। इउनिटनिफ्राय लानानै जिल्लानि बिबानगिरि आं बेखौ खावलायबाय। दा उदालगुरि जिल्लायाव एन्टि ससियेलनि जा एक्टिभिटिस बियो गोबां बाराद्राय जाबाय।
दा बेखाय बे एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ गैया खालामनांगौब्ला जोंनि बिबानगिरिफोराल' मावग्रा जानाय नङागोन समाजाव थानाय समाजनि दैदेनगिरि नखराव थानाय नखरनि बिमा बिफा गासैबो बेनिफ्राय होबथानो थाखाय जोङो साग्रिद जानांगोन जों खोनानो मोन्दों उदालगुरिया ओरैबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिस ड्राग्सजों बुंफबनाय मोनसे जिल्ला हिसाबै जानो थांगासिनो दङ जों खोनादों जोंनि जिल्लायाव लायनो जाय बिमाया जाय बिफाया मोजां नखर बै नखरफोरानो बिमायानो फिसाज्लानो थाखाय जौ लायनो होनो गोनां बिमायानो देनराय बायनानै होनो गोनां अबस्थासिम जोंनि नखराव सहैबायनो बेसेबां दुखुनांथाव अब्ला जों नायदो जोंनि बर' हारिखौ बोरैहाय बै एन्टि ससियेल खामानिनिफ्राय बोरैहाय मुक्त जादों होननानै जों साननो हायो दा दिनै इउनिटनिफ्राय लाना आनसलिकनि जिल्लानि बिबानगिरिफोरा दिनै साखाफारा जानांगोन बबे नखराव बबे गामियाव बे रोखोमनि जादों जोंनि इनपुटआव जोंनि जिल्लानियाव खबर मोनफैदों बिमायानो फिसाज्लानि थाखाय देनराय बायना होनो गोनां अबस्थासिम मोनहैदों बिमायानो जौ बायनानै फिसाज्लानो लोंहोनो गोनां अबस्थासिम मोनहैदों मानो जानो मोनखो जोंनि गेजेराव दासिमबो ससियेलनि जा रिफर्मेशन बियो जाजोबाखै दा ससियेल रिफर्मेशना बेफोरावबो फैयो दा बेनिखायनो बेफोर खामानिखौ जोङो जोंनि बिबानगिरिफ्रा मावनांगोन आङो दिनै गोथार फिरफिला बिरहोनायनि गेजेरजों दिनै बड'फा मिशन सास्ट्रेबल चेन्जनि मोनसे खामानि हिसाबै बेखौ खावलायबाय बिनि गेजेराव जोङो मैयासो DWCआव डेलिगेट्सआव मोनसे रेजोलिउसन लानानै दोनदों दा जोङो मिशन क्वालिटि एजुकेशननि बिमुं होनानै जों खामानि मावदों फरायसाफोरखौ काउन्सेलिं होदों मटिभेशन होदों मोजां हायार एजुकेशन लागोन फोरमायदों दा अब्ला बेखौ मोजां फोरोंनो थाखाय मोनसे इनकारेज होनो थाखाय जिल्लाया देग्लायनिफ्राय LP ME हाई स्कुलनि फोरोंगिरिफोरखौ साफा बोसोराव एनुअल कनफारेन्सआव बेस्ट टिचार होनो थाखाय जानजि खाफ्राबाय दा ओंखायनो मोनफ्रोमबो आनसलिकआवबो गावबा गावनि ओनसोलनि गुदि फरायसालि गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ बोसोरफ्रोमबो बेस्ट टिचार एवार्डखौ होनो थाखाय जोङो सदबांसार बा थांखिखौ लानांगोन बेनि गेजेरजों आरोबाव जोङो दिनै जोङो दहायसो आङो रायखांनाय जि जोङो दिनै ड्राग्स जौ जुवाजों जोंनि समाजा दासिमबो गोदोफबनानै दङ मोनफ्रोमबो फेस्टिभेलाव मोनफ्रोमबो रंजानाय हाबाफारियाव जौनिफ्राय जों मुक्त जायाखै दा बेखौ होबथानो हाया जेब्लासिम अब्ला जोंनि समाजनि जा देहायारि दाथाय नोरजियानिफ्राय नोरजियासिन जालांगोन दा जोङो खोनादों इउरपनि मानसिफ्रा जोंनिख्रुइ गोबांसिन जौ लोङो नाथाय बिथांमोननि लोंनायनि जा सिस्टेम बिथांमोननि लोंनायनि हेबिट बिथांमोना जोंनिख्रुइ जोबोद सिनसियार बिनि थाखाय बिथांमोना हेल्थ कनसियास जानायखाय मा समाव जौखौ लोङो मा समाव जौखौ बानायो मा समाव बिथांमोना रंजानांगौ मा समाव खामानिखौ मावनांगौ दा बिथांमोना गासैखौबो रोंनायखाय बिथांमोना दिनै पृथिबियाव गावखौनो गोजौ माहारि हिसाबै इस्टाब्लिश खालामनो हादों जों बुंबोबाय थादों नुसुंसेयाव थानाय जोंबायदि मंगलिया हारि जापाननि मानसिफ्रा जोबोद मावथि बिनिखायनो जापाना दिनै फार्स्ट वर्ल्डआव हाबबाय जापाननि मानसिफ्रा फरायसायानो होन फोरोंगिरियानो होन आबाद मावग्रायानो होन समाज सिबियारियानो होन धोरोम गुरुआनो होन गावबा गावनि खामानिखौ थिग मथे मावनायखाय दिनै जापानखौ मोनसे गोजौ थासारियाव लाना फैनो हादों जोंबो बे रोखोमनि जापानखौ बुङालासिनो बिथांमोनखौ बिदिन्थि दोननानै जोंनि बर' हारिनि मानसिफोरखौ बै अबस्थासिम लांनो थाखाय बै थासारिसिम लांनो थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा खामानि मावनांगोन खामानि मावनांगौब्ला जोङो थाद'आ जासे आगान सुरनांगोन दा ओंखायनो आं दिनै गोथार फिरफिलाखौ बिरहोनायनि गेजेरजों आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय जोंनि गेजेराव आरोबाव जौगाखां खामानि मावनो थाखाय जोङो नाजानांगोन दा मैया जों सावरायदों जोंनि गेजेराव जोंखौ जारिमिन हिसाबै दोनबाय थानो थाखायबा जोंनि गेजेराव जिखिनि जोंनि सिनायथि होयो बै सिनायथिफोरखौ जोङो जायगा पाब्लिक प्लेसफ्राव जोंनि थांनानै थानो हानायाव जोंखौ हारि हिसाबै सिनायथि दोनबाय थानो थाखाय जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि गाननाय जोमनाय हारिमु जोंनि जिखिनि गोलाव समसिम जोंखौ आइडेन्टिटि होनो हानाय जाय खामानिफोर बे खामानिफोरखौ आनसलिकनिफ्राय जिल्लासिम जों मावनांगोन
अब्लासो जोंनि हारिखौ फैबाय थानाय समाव हारि हिसाबै सोङालासिनो एन्सार होआलासिनो गुबुननो जों फोरमायनो हानाय खामानिफोरखौ जों मावनो हागोन। दा बेजोंनो जोंनि हारिखौ बेखिनि खामानिखौ मावागासिनो मावोब्ला जों फैबाय थानाय समाव जोंनि समाजखौ मोनसे आब्रुथि गोनां समाज हिसाबै जों बानायनो हागोन।